जमायैनो कलेजाव थांनो नागिरदों आरो ना उधर पर मेघा है और इधर पर जन्मिका सो हम लोग कॉलेज पर असाइनमेंट सबमिट करने के लिए जा रहा हूँ एसे हिंदी रायलायनो सोलोंनांगोन ने लोगोफोर थुदो नोंथांमोना आंजों लोगोसे थौफादो सो बिनि गेजेरावनो आङो जाय आंनि उन्दै जागोन न बिनानाव बा फंबायखौनो बुंनांसिगोन जायबा फार्स्ट सेमिस्टाराव देग्लाय गोदान एडमिशन लादों बिसोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजोंनो आङो गावनिथिंनिफ्राय जि हायो फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों बिनानाव फंबायमोननिसिम जिहेतु जों डिग्रीआव एडमिशन लाबा खायसे रेगुलार फरायो ओमफ्राय खायसे मेजर बा अनार्स लानानै फरायो न बे मेजर बा अनार्स सायख'नाया बिसोरनि आखायाव जोंनि आखायाव नों जि साबजेक्टआव इन्ट्रेस्ट बा जि साबजेक्टआव नोंहा एसे बयनिख्रुइबो नलेज दंसिनो आं दा आर्ट स्ट्रीमनि खेत्रआव बुंनोसै बिकज आं दा आर्ट स्ट्रीमावनो फरायगासिनो नालाय स' आं आर्ट स्ट्रीमनि बागै आं बांसिन मिन्थियो साइन्स बा कमार्सखौ आं मिन्थिला जायफोर आंनि बिनानाव बा फंबायमोना आर्ट स्ट्रीमनिफ्राय बिलं खालामदो मेन साबजेक्ट जोंनि आर्ट स्ट्रीमाव जों बुंनो थाङोबा बांसिन जोङो मेजर लानाय नुयो इंलिश एजुकेशन पलिटिकल साइन्स ओमफ्राय इकोनॉमिक्स सो बे मोनब्रै साबजेक्टआव नों बबेयाव बांसिन इन्ट्रेस्ट बेयावसो नों सायख'नांगोन जेन आंनि लोगोआ जे एडुकेशन लादो आंबो लागोन बे नङा सो नों जि साबजेक्टआव इन्ट्रेस्ट जि साबजेक्टआव नोंहा बांसिन पावार दङ बे साबजेक्टआव सायख'नाया मास्ट बि इम्पर्टेन्ट मेजर लानानै फरायब्ला ओरैबायदि डिसिप्लिन मेनटेन खालामनो गोनां जायो दे आगैमोन जों हाई सेकेन्डारि बा मेट्रिकआव जेरैबायदि फरायबोबाय बिनिख्रुइ जों डाबल फरायनो गोनां जायो जिहेतु 6 मान्थआवनो जोङो मोनसे सेमिस्टार जों पास खालामलांबाय थानांगौ बे सेमिस्टार जानायनिफ्राय एसे क्रिटिकेलसिन जासिनबाय आरो ना जोंनि डिग्रीयाथ' बेबायदि माने ओरैनो थांसिगोन लकडाउन दोनो जों ओरैनो पास जालांजोबसिगोन बिदि आरो ना आङो एग्जाम होनो मोनदोंब्ला बा जोंनि बेन्चआ एग्जाम होनो मोनदोंब्ला मात्र जों होनो मोनदो फार्स्ट सेमिस्टारखौ दे फार्स्ट सेमिस्टारखौल' जों एग्जाम होनो हाबाय ओमफ्राय सेकेन्ड सेमिस्टाराव उथिनाय लोगो लोगो सेकेन्ड सेमिस्टारनि जेब्ला फाइनाल एग्जाम जागोन अब्लानिफ्रायनो लकडाउन कर'ना भाइरासनि हारला जाना होबाय बिदिनो ओमफ्राय फार्स्ट सेमिस्टारनि पार्सेन्टखौनो मेनटेन खालामनानै जोंनो सेकेन्ड सेमिस्टारनि जोंनो पार्सेन्टेज दिहुनना होबाय ना जों दासिमबो थार्ड सेमिस्टारनि रिजाल्ट मोनाखै स' थार्ड सेमिस्टारनि एग्जाम जानो गोनांमोन अनलाइन बेबो केन्सेल जाबाय दा थार्ड सेमिस्टारनि पार्सेन्टेजआबो बिदिनो फैगोन नामाथाय बुंनो हाया आरो ना बिदिनो फैनो हागौ आरो सिगांनि पार्सेन्टखौ बेनिखायनो आङो फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानो जे आगैमोना जेन फार्स्ट सेमिस्टारावनो ओरैबायदि गोसो होनानै फरायखा फार्स्ट सेमिस्टारावनो पार्सेन्टेजखौ पुरा 8+ लाखिनो नाजा मेजर लादों जेब्ला मास्टार डिग्री बा MA खौ फरायाबा मा लाब जेबो भेलु थाया बेखौनो बुंनो सानो जे फार्स्ट सेमिस्टारखौ एकदमबार गोसो होनानै फरायथार स' एसे हार्ड मोनगोन आरो ना मानो होनबा मेजर लानाय जायोथ' मेजर लाबालाय एसे हार्ड स्टाडि खालामखानांगोन स' नों आगैमोना फरायलांदो मोजांहैनो बे आंनि थिंनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानो जे फार्स्ट सेमिस्टारनि पार्सेन्टेजखौ मोजाङै लाखि फार्स्ट सेमिस्टारनिया जाय माने खायसेथ' फार्स्ट सेमिस्टार होननानै बारा इमान माने आइडिया मोना मादि फरायनांगौ मादि थानांगौ स' खायसेना लाइक 5 पइन्ट 4 पइन्ट 6 पइन्ट बिसोरो बिराद दुखु फोरमायदों आरो जे जों पार्सेन्टेजखौनो बारायनो जोङो चान्सखौनो मोनला होननानै आरोना एग्जाम केन्सेल जाबाय थायो स' एग्जाम लिरनायबानो जेन पार्सेन्टआ एसे बारायबायगौमोनदां बा सेस्था खालामोनो जेन आंना फार्स्ट सेमिस्टारा गाज्रि जाबाय आं सेकेन्ड सेमिस्टाराव आं मोजां खालामगोन बिदि सिस्टेम थायोना नाथाय जेबो चान्सआनो गैयै जाबाय जे फार्स्ट सेमिस्टारनि एग्जामखौ जि होनाखि सेकेन्ड सेमिस्टार दा थार्ड सेमिस्टारनियाबो जायासै दा आरो फोर्थ सेमिस्टारनियाबो जागोन ना जाया आंनि साइडबाथ' जाया होननासो खोनादो ओरैबायदि एसाइनमेन्ट लिरनांदोंना जोङो माय गड मा बुंनो ओमफ्राय साबमिट खालामखांबाय दा न'आव थांनोसै माने आं आगोलाव जे रुम भारा थायोमोन ना बे खुरिमोनहानाव एसे आलाजान थांसै आरो মোক পাহৰি গৈছে হয়নে নানু তই মনতে নপৰে নানু দে শহাপহুটো দি মই লওঁ কামৰি দিলে নহয় হাতেদি এনেকে কিবা কৰি দিলে মই লৈ থাকো শুনো মনু শুনো হে এইটো শুনো আৰু মনুটো
তিনটা আছিল খুৰী মই থাকলে কেইটাত আছিল দুটা মাত্ৰহে আছিল মই থাকোতে তিনটা সুন্দৰ নাম পোৱালি দিছি এটাটো আকৌ এন্ডাৰ মাষ্টৰ ঘৰত বাহিৰৰ আনছিল নহয় পুৰা খাবলৈ নহয় যা ইহঁতৰতো নাথাকিল ন খুৰী এটা কাৰণে সেই বেটিছিল হাত দুডাল আছিল হেন্ডাৰটো পোৱালি দিছি কাৰ এই হেন্ডাৰটো তিনটা আছিল উঠি যাব এছাইনমেণ্ট জমা দিব গৈছিলোঁ বাইদেউ জমা দি আহিলোঁ জমা দিয়ে কি 1.5 ঘণ্টা লৈছে জানা 10:30 ঘৰৰ পৰা ওলাই আহিছিলোঁ ইয়াতে আমি আহি পাইছোঁ পুৰা 12টাত তাৰপিছত এছাইনমেণ্ট জমা দি কেনে ইয়াতে আহিলোঁ বঢ়িয়া খানে নাই কি কৈছা খুৰী ঘৰৰ পৰা 10:30টাত ওলাই আহিছোঁ পালোঁ 1.5 ঘণ্টা লাগে নহয় আৰু আমি ছোৱালী মানুহ না খুৰী অলপ লাহে লাহে কি নহয় আৰু স্কুটিটো বেছি মানে যিমান স্পীড চলালেও কিবা নিদিয়ে বাইকটো কিন্তু প্লিট প্লিটকৈ যায় আৰু बरिया उठिना दोनखायो नायना फट' लासोबाय जोङो सुमु दिमखौ इमान दिन सुमु दिबो माने খুৰী চাহ বনাব নালাগছিলে যাম আৰু মই সঁচাকৈ পাহৰি গৈছিলোঁ মটনৰ দেউতাটো নহয় কচোন কৰি দেখো কিবা নাপায় নহয় সোনা এনেকে এই আমাৰ উল্টা উল্টি ভাই এইফালে যে চাদৰ মেখেলাৰ কিবা जों दा न'आव थांफिननोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय